खुलुमबाय लोगोफोर जोंनि भारत हादराव प्राय 150 करोड़ सुबुंफोर दोङो आरो बे 150 करोड़ सुबुंफोरनि गेजेराव सानफ्रोमबो अबेयाव मा जाथाय जाबाय थायो इनि कुनु हिसाब गैया आरो खोब डेन्जारास जाथायफोर जाबाय थायो आरो बेफोरनि गेजेरावनो किसुमानखो माने जायफोर एसे खोनासंथाव बा बुजिथाव बेफोरबायदि जाथायफोरखौ आङो नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। भिडिअखौ लाइक खालामना हो, जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनै जयपुरनि मोनसे जाथाय ओरैबायदि जेराव जोङो दाबायदियाव साख्रि बाख्रि गैया बा नोंथाङानो हमनानै ला साख्रि बाख्रि गैया, नाथाय बै साख्रि बाख्रि गैयियाव नोंथांनि बिमानि साख्रिखौ मोननो थाखाय नोंथाङा बिमाखौ मार्डार खालामनो हागोन नामा? जेब्लाबो हाया। किन्तु किसुमान हिन्जाव मानसिफोरा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दोङो। बे गासै जाथाया जयपुरनि। नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामना नाय। आयुषी शर्मा होननाय सासे सिख्ला न'खरनि, बियो ओरैबायदि खामानि मावनानै दिन्थिदों जेखौ माने फोथायथावै। बिसोर न'खराव बिफाया जेब्ला थैयो, बिफा थैनायनि उनाव बे बिफानि साख्रिखौ बिमाया मोनोमोन। बिमाया मोनो आरो बिमाया फिसाजोखौ मोजाङै फरायहोयो, फेदेरनानै बै माने फरायखांनानै जेब्ला जेबो साख्रि बाख्रि मोना, बै समाव बै फिसाजोआ आयुषी शर्माया बिमा निरज शर्मा, बै निरज शर्मानि साख्रिखौ मोननो थाखाय बियो मोनसे प्लान खालामो गावनि गोसो थोनाय सेंग्राजों लोगोसे बिबथैजों लोगोसे बिबथैमोननि फिसालाफोरजों लोगो नांनानै टटेल 7-8 जनसो सुबुंफोर। मेनलि बे फिसाजोखौ माने माइन्ड वाश खालामजोबदों, बिसोरो ब्रेन वाश खालामजोबनानै बेखौ फुस्लायनानै बैखौ मार्डार खालामनो थाखाय प्लान खालामो आरो मा बुथारथारोआनो बिमाखौ, निजेनिनो बिमाखौ। बेनि उनाव जेब्ला बिनि तदन्त जायो, पुलिसजों हमजायो, बै जिथु बिसोरनि गें दंमोन, बे टिम बानायदोंमोन बिसोरो बिमाखौ बुथारनो थाखाय, बै साख्रिखौ लानो थाखाय, बै गासै टिमाबो हमजाजोबदो। नाथाय नोंथाङा साननानै नाय, सासे फिसाजो जानानै निजेनि बिमानि सामान्य साख्रिनि थाखाय, आरो बे सिख्लाया सानसे नङा सानसे उनाव हाबा जाहैगौमोन। बे हौवाया जाहोगौमोन, मानि इमान टेनसन, बेनि थाखाय बिमाखौ बुथारनानै दिनै जेलनि ओंखाम जानो गोनां जादों। ओरैबायदि बुरबक किसुमान खामानिफोरखौ मावना जायखौ फोथायथावै। आरो बेनि थाखायनो आं बुंदो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बेफोरबायदि भिडिअफोरखौल' लाबोबाय थायो नोंथांमोननि थाखाय, जेराव जोंनि भारत हादराव खोब डेन्जारास आरो भाबिथावै जाथायफोर जाबाय थायो। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ। अब्लासिम गोजोन्थों।